साजाखा सार जोंनाबो गुबुनफोरा जइन जाया खालामफोरा गय मालाय सिंखा सिस्टेम टाउन दं बर' साखा कलेज निके बाक्सा आइ रिसोर्स रिजेक्ट सिल सयस फाइको अब कोन फैलिया हमको बाक्सा एजेंसी बर दुईटा कलेज लोग भर्ती खाइको अब एक दुईटा हमके जे बाक्सा अरिजिनल इनकाम फेक जे जगह डिस्ट्रिक्ट लेवल अब खायो गोबर तो अरिजिनल फेक ना जों थांनायनाय आबरनाव चेरि नायनाय एक सिस्टेम तो नों जदि अब हायङै वाइसे रिजेक्ट मा थाया गान अबसे सांनो समाव जेन माना जात सिनिं मिनिस्टारानो जों सालायनाय जे बर'नि सिस्टेम सोनाव नङा सिस्टेम सोनावै मालानि बेबस्था खायथों गोबां बर'क आब हायखे हयতো खबरफोर खायथों खालायफांथों आवनो थिखलाय मानानि बेबस्था खायथों आबखे आं सामानि कयमान सिन ट्राइबल मिनिस्टार सोंथाव डाइरेक्टर बाय एसे सागा साबाय जों डाइरेक्टर सुटिथांबा मबाइल मालायफिनाय सोंफिनाय खालायफिनाय अबहाय गाव जेबो चेरि नायनि ना अब जेन अब गाहामके मानथों और जाक कम एडभार्टाइज गाबनो बरगो गाहामखौ फरिनायनाय सों फरिनायनाय एखौनो अब जेकनि थांबोना अब लामा दाम दं लामा खायगोन लामा मा नायथोंनाय लामा सोनांनाय अब फैनि कक सालायनाय अब फैनि नांखे चलिनाय सबाबा निनि या फागो अमाहाय जे सिस्टेम जाय ने अमाहाय स्कलारशिप रिजेक्टेड दं माने बोसोर जरा रेकर्ड सफा जा खर बोसोर दं बमहाय आनो फोन खाय माने 20-25 जन का खांखौ तो खायनि ते बाङो 100 नि हर दङ अरनो दङ लेस करेक्टिं फन उदान 100 आसु बाङो जेब दङ आबो यान जवाब तो याको और सिस्टम का सिजु तो दम है सिस्टम जाय खाय दं ना ओरिजिनल तो सिस्टम जाय दं ना बाहा आंबो तो मिसिन सिस्टम सियाबा कम्पिउटार सियाबा हाकन बर' हाकि थनो मखो सान बंबो इमा हमो हाकन आबनो एक्सपार्ट नो संगि नायनाय आरो परि बनायनाय डिस्ट्रिक्ट लेवल आरो संगि नायनाय ता ताबो जेके इनकाम ऑफिसर थेक तंसो बनो याखै बा ऑफिसर बो मिस्टेक खायदिन जाते 7 मा याखा निनि मिस्टेक बायदाङा आं आनि रिजेक्ट ने मा यांनाय नों लामा खायमारनाय ता आबो डिस्ट्रिक्ट लेवल थों आबो स्टेट लेवल थों बो ऑफिसर भागे आं जेनुइन से आनि इनकाम सर्टिफिकेट ना भागे फेकबा दर फेक रिपोर्ट फेक पर है साव ना जगह थांनाय के मार थांनाय ता बय भागे नायथों जन डिस्ट्रिक्ट लेवल ता आबो से गाम बागै जोंवर बैसो का क्लियर टेक क्लियर माने टेक क्लियर खामा सानाय ता दमन अब सरो ब्रनि जे रिजेक्टेड आमाहाय सफाय माने आबो आमाहाय जों तो ब्रते स्टार्ट माने या दमहाय बो बसामन मते आवाज रिजेक्ट ता इमा यानसो गाव दासो बर'नि फ्यूचर बे अबनि परिकल्पना कोन नामा रखैताय माने बर' सागा इज हाई लेवल डायरेक्टर मिनिस्टार सागलो जे सिस्टेम फायनाय बर' रिक्वेस्ट खालायनाय आसो बर'ना गासै लामा खायथिंता जे माननानै आबो सानि कल कयमु एबं आबो आं जे मामा दरते आं चेरि नायनाय आयंगो यामो आं कायसे आंखो तो तमने इनकाम फेक होनो ऑफिसर सांखलायको भागे फेक आरो केउ दर फेक जों बरं रमनाय मा रमनाय दिबा तां हायखो आर्मी ऑफिसर मिस्टेक खायता हाबि न मे एखन ऑफिसर लामा खाय मारना आरो गनो सिस्टेम न सलायनाय जे माने जाखा सर क्योंकि स्टेट स्टूडेंट दं सिमिं दा मानजाना जनरल स्टूडेंट जनरल सामिया सुरिसिनि एस दिवन आ भानि ए सिरो त कोन प्रॉब्लम गरि छन मन तन तांगानि प्रॉब्लम बो तां करेयो सिस्टेम के आबो आलादा सिस्टेम माने थनिया त एस नि बागै पोर्टाल बा सिस्टेम आलादा बावनि कोन प्रॉब्लम करिसिनो दं होबा आउ चेरि नायनाय नर बाबनो मा साखनि त और डिपार्टमेंट मिनिस्टर का काम सरो मालायनि जब आबो मालायने बें थांजो दिनि मालायनि फोन फायमा जा आइ काप आसला फानसो फायके मालायने आबो गुगल फायनाय दंमाय आबो मनस नासिं दं बबाय डाइरेक्ट खामा इन रक्षा सब फैगा र नरं जोंदा जों टीयूआरपीसी दिनिङै सिनि प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट जों जिएस सेंट्रल बडी जे स्टुडेन्ट दं